हाय लोगोफोर दिनै संक्रान्तिनि गासैखौबो बरायनाय जासिबाय नै जोंहा संक्रान्तिनि गोखा गोखै मैगं सायदों नै लोगोफोर सिंसा दं थालिर दङ थालिर मा होनो बेखौ थालिर फस्ला आरो नै माबा दङ दाउ फेन्दा दङ लाफा सायख' दङ आरो मा दङ मा होनो उसुमै दङ खांसिंसा दङ आरो मैथा गोजा दङ मैथा बांगाल दङ एलांसि दङ मानिमुनि दङ गासिबो दंजोबो लोगोफोर बुंनानै फोजोबनो हाया बेयाव 18टा 20टासो दं खोमा जिखुनु जोगोनारबो दङ नै जोगोनारबो होदों आरो आलुबो होदों एलांसि होदों मा होनो ओमफ्राय अन्थाइ बाजाब दङ नोरसिं दं एकदम बहुद दं लोगोफोर हिसाबावथ' 12टाल' नांगौ ओमफ्राय आङो 20टासो खांबाय आरो बहुद दं बुंनो हायला बेयावहाय मा होखो आङो एकदम आरो नै माबाबो होदों आङो मा होनो रायदोंबो दङ रायदोंथ' होना थारायबो दं लोगोफोर रायदों होनफ्लांदों सरि आरो सबाय बिमा मोननै होदों आङो लाफा सायख'खौथ' नांथारगौ नामानो बुंनोसो रोंलायलाङासै गारमा थरायदों लोगोफोर मैया मोनायाव 11टासोआव दुगैनाय जादों आङो गरम मोननानै लाफा सायख'खौ होथारनांगौ लोगोफोर लाफा सायख' ओमफ्राय नैबे फस्ला आरो मा होनो थाराय आरो नै मा होनो बेखौ खांसिंसा आरो नै दाउ फेन्दा दङ सिब्रु दङ बहुद दं लोगोफोर 20टासो दङ बुंनानैहाय फोजोबनो हाला नामा आन्दायबाय आङो माखौ मा होनोमोन जिखुनु 20टासो दं आरो बेखौहाय माजों संगोन होनोब्ला आङो लोगोफोर माबाजों संगोन आङो अमा गोरानजों संगोन अमा गोरान दङ मैयाहाय अमा सिथारदोंमोन नालाय जोंहा नोंथांमोनहाबो संनानै जा दिनै संक्रान्ति गोखा गोखै बे मैगंखौहाय जाथारनांगौ मानि थाखाय जानांगौ होनोब्ला जोङो बोसोर गोजामखौ दिनै गोखा गोखैजों जोङो बिदाय होनोसै आरो संक्रान्तिनि गोखा गोखै जानानैहाय आरो बेयावहाय गोदोनि बर' बोराय बुरैनि नेम बायदि बेखौहाय फालिनांगौ आरो मानि थाखाय जानांगौ होनोब्ला माखासे जोंनि बिगुरनि मानलु मुनलु माखासे बेमार बेफोरो दिनैनिफ्रायहाय गोखा गोखैखौ एसेब्लाबो जाथारनांगौ जाहैबाय आरो बेफोरो बेमार आजारफ्रा एसे माबायो नामानो जेनेबा गोखा गोखै जानानैहाय हामो नामानो बिगुरनि बेमारफ्रा एसेब्लाबो बर' बोराय बुरैया बुङो आरो जाथारनांगौ एसेब्लाबो होननानै नेम बायदि आरो गोखा गोखै जानानैहाय बोसोर गोजामखौ दिनै बिदाय होगोन आरो बेनिफ्राय गाबोनहाय 1 थारिखब्ला जोङो बे गोखा गोखैखौ नांला आरो जानांला दिनैहाय संक्रान्तियाव जाथारनांगौ बेखायनो लोगोफोर नोंथांमोनहाबो जा संक्रान्तियाव नै लोगोफोर जोंना बैसागुनि गोखा गोखैजों एवगोननि अमा गोराना जानोबा फै लोगोफोर दिनै संक्रान्तिनि गोखा गोखैजों एवगोन आङो बेखौ नै अमा आथिं सबायजों जानांगौ लोगोफोर बेखौ अमा आथिं ओमफ्राय नैबे अमा हान्थु नै अमा खोमा मोननै जानोबा लोगोफोर फै गोखा गोखैजों एवनोसै आङो गोथाव जादों ना लोगोफोर जा मोजां फोरानबाय आङो अगदाबावबो फोरानबाय खननै जाबाय अगदाबाव फोराननाया आरो सान्दुंआवबो मोजां फोरानबाय एवनोसै आं गोखा गोखैजों भिडिअ जानोबा सोरबाफोर बेखौ माबाजों जागोन आङो सबायजों अमा हान्थु अमा आथिं थोंसेया गैयाब्रा थोंसेया मैया मा लांखो नुवासै थोंसेल' दङ नै लोगोफोर मैया मा बोनानै लांखोथाय सान्दांगायाव दोननायावनो लानानै थांदों फोराननायावनो थोंसेल'सै लोगोफोर आरो नैबे खोमाखौ सावजानांगोनदां ना लोगोफोर सावबा गोथाव जायोना एवबा गोथाव जायो जाखो खोन्थाहर लोगोफोर कमेन्टआव आरो जानोबा फै जौ बिदैजों 6 मासनि जौ बिदैया 6 मास जाखाबाय आंना फैद' लोगोफोर जानोबा गोखा गोखै नै लोगोफोर सामब्रामजों बानलुजोंखौ गोदान हरग्रोबाय आङो
जाबाय नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन अमा गोरानजों आरो गोखा गोखै एवगोन आङो दिनै जानोबा फैदो लोगोफोर गुफुरखौबो थावआवनो हरफैयो आङो नोंथांमोना माबायदि सङो माबाजों मा होनो अमा गोरानजों गोखा गोखैखौ आङो सिगाङाव आं सिम्पोल सङो दे आङो बानलु आरो पियाज आरो सामब्राम गुफुरल'सो होयो आं सिम्पोल सङो आङो बांद्राय मैगं जिनिसाव होफबनो नाङा आरो जिरा मस्ला होफबनो नाङा थावा जाबाय आङो दा अमा गोरान अमा गोरानखौ नुबायना अमा गोरान बेयो अमा गोरान लोगोफोर अमा गोरानखौ आङो दा होसननोसै अमा गोरान नोंथांमोना नायनो हागोन अमा गोरान बारा बुरजा संला आङो लोगोफ्रा 6 जनसो जानो हागौ लोगोफ्रा 6 जनसोल' ओंखायनो आं एसेल' माबाबाय होसनबाय लोगोफोर होसनसै लोगोफोर बेनि उनाव आङो मोजां एवनानै लाग्रोगोन आरो आं बेयाव हालदै होबाय बेनि उनाव संख्रि होगोन आङो संख्रि होनानै लाबाय हालदै होनानै लाबाय मोजाङै एवनानै लानोसै आरो हायाबो मावनोसै मोजां एवनानै लाबाय आराम एवनानै लाबाय लोगोफोर आङो फ्राम एवनानै लाबाय आङो जायखिबायना लोगोफोर फ्राम एवनानै लाखाबाय आङो दा मोजां जाखाबाय फ्राम एवनानै लाग्रोबाय आङो बेनिफ्राय बेखौ होबाय आङो नोंथांमोनाबो संनानै जा संक्रान्तिनि गोखा गोखै अमा गोरानजों जा गोथाव जायो बोथोरनि खनसेखौ जानांगौ लोगोफोर खारै सारथारबाय लासै रेबलांसिगोन बेयो गावनो गाव दै ओंखारनानै रेबलांनो हासिगोन लासै आं होजोबखानोसै रेबलांथोंसै लासैनो होबाय आङो एरजाला नै लोगोफोर एसे जाबाय
रेबहोनोसै आङो रेबहोनोसै एसे दसे रेबहोग्रोनोसै बिनि उनावसो एरनोसै आङो जाला एरजाला लोगोफोर दसे रेबहोग्राबा जाला बियो अरसो जाथारबाय फाइनालि मोनबाय नै लोगोफोर आंना गोखा गोखै अमा गोराना जानोसै मोनबायानो सोरबा सोरबा जाबायानो आं खिन्थु जाथ'वाखै लोगोफोर जानोसै आंबो दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर उननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनसिगोन दे